फिन आरोबाव बिपिएफ राजखान्थि हान्जानि मोनसे गिदिर खहा थारैनो जोबस्रांलांसिगोन नामा बिपिएफ राजखान्थि हान्जाया 32 नं बेरगाव बियाबनि बिपिएफ राजखान्थि हान्जानि माखासे दैदेनगिरिफोरा प्रमद बर' दैदेननाय इउपिएफ राजखान्थि हान्जायाव जयनिं जादों। प्रमद बर'नि मोजां खामानि मावनायखौ नुनानै रायजोनि जौगानायखौ नुनानै आरो बिटिआरआव गोजोन थासारिखौ नुनानै गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाया इउपिएफ राजखान्थि हान्जायाव जयनिं जानायखौ जों नुनो मोनगासिनो। थिग बेबादिनो 32 नं बेरगाव बियाबनि बिपिएफ राजखान्थि हान्जानि माखासे दैदेनगिरिफोर आरो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय दिनै दैमाकुसि बरंगाजुलिनि स्टरानि कमिउनिटि हलाव 600निबो बारा सुबुंफोरा इउपिएफ दोलोआव जयनिं जानायखौ बे समाव नुनो मोनदों। दिनै जोंनि बिटिआरनि चिफ आरो जोंनि इउपिएफ दोलोनि आफादगिरि मानगोनां प्रमद सारनि दैदेननायाव दिनै बरंगा जुलि खत्रआव माने जयनिं प्रग्राम दंमोन। बे जयनिं प्रग्रामाव खमैबो 600नि बांसिन विभिन्न जाति जनगोष्ठीनिफ्राय जयन जाफैदों। जोंनि माने इउपिएफ दोलोनि जितु मावखान्थिफोरखौ मोजां मोननानै आरो बेनिखायनो आंनि गोसो गोरबोजोंबो बिथांमोनखौ आङो बरायदों इउपिएफ जानानै। दा बे माने जोंनि बेरगाव जिल्लानि सिङाव थानाय मोनबा समस्तिनिफ्राय बेयाव माने जिखिनि माने जयन जाफैबाय बाख्नायथाव बाथ्रा। आं गोजोननाय मोनदों गरायसर समस्तिया सासे एमसिएल हिसाबै माने जोंनि जितु मावखान्थि बिटिआरनि जितु मावखान्थिफोर बियो माने बाख्नायथाव हाबाफारि लानानै मावनाय जादों होननानै बिथांमोना बुंदों। जेरैबायदि बिटिआरनि एरिया सिगां संकसनिफ्राय पासनियाव लागैमोन दिनै माने एक्सटेनसन जाबाय हलंगियाव लागै। बेनिखायनो जोंनि एरिया बांबाय थादों आरो जोंनि जिखिनि माने जाति जनगोष्ठीनि गेजेराव जेरैबायदि हाबाफोर मावदों माने बेयाव कोनो भेदाभेद गैया। जिहेतु जेरैबो सुक्तिनि समाव 2020 सननि 27 जानुवारियाव जि सुक्तियाव बुंदोंमोन शान्ति सुक्ति दिनैसिमबो शान्तिनि दङ। बेनिखायनो दिनै प्रतिटु जाति जनगोष्ठीनि बेयाव माने ज' जानानै जयनिं हाबाफारिखौ जों मोननो हादों। बे हाबाफारिनि गेजेरजों फैबाय थानाय समाव इउपिएफ दोलोखौ बांसिन गोख्रों जागोन होनना सानोना? जोङो माने नेक्स्ट जितु सरकारनि बाथ्रा जों फैनाया 100 खोन्दो जोङो फैफिननो हानाय लामायाव दङ। मानो होनना बुङोबा माने दिनैसिम जिरायनानै गैया। मोनफ्रोमबो माने बिसायख'थियावनो इउपिएफ दोलोआ देरहागासिनो दं। एमसिएलएनि जितु बिसायख'थिमोन बाय इलेक्सन बेयावबो जों देरहाबाय। एमएलएनि जितु माने बाय इलेक्सनमोन बेयाव जों देरहाबाय। बेनिफ्राय एमपियावबो जों जिहेतु देरहाबाय हिसाबै बर्तमानाव जोंनि जितु स्थिति इउपिएफ दोलोनि जों मजबुराव दङ। बेनिखायनो दोलोयै नोगोरै बयबो मोनफ्रोमबो जिल्लायावनो बेबायदि जयनिं प्रग्रामा जाबाय थादों आरो सारा जेरैबायदि दिनैनि तारिखाव ग्रिन बड'लेण्ड मिशननि हाबाफारि लादों आरो चाइल्ड राइटनि सायाव माने मिशन लादों। पिक मिशननिफ्राय गुडविल मिशननिफ्राय गथै साइडआवनो बेबायदि माखासे रोखोमनि जेरै माने बाख्नायथाव मोनसे आसनि UN सुपार 50 माने फरायसाफोरखौ डक्टर बा इन्जिनियार बा एपिएससि बा इउपिएससि फरायहरनाय बोसोराव माने 50सा बेफोर माने बिराद मोजां बाख्नायथाव हाबाफारि जादों होननानै रायजो राजानिफ्राय मोनसे मोजां मेसेज फैनायखौ जों मिथिनो मोनदों आरो बेबायदिनो फरायनानै देरहासार जानाबो फैनायखौ जों मोननो हाबाय। बेनो आंनि बुंनो गोनाङा। गोजोन्थों खुलुमबाय। दा बर्तमान बिसोरनि खुनु माने बेलेन्सआव गैया, जेबो स्थिति गैया। गोजोनथाव खौरां बाजाज बेग लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 22 जुलाइनिफ्राय 26 जुलाइसिम मनसुन लन एन्ड एक्सचेन्ज अफारनि खाबुफोर होगासिनो दं।
दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 4,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बाइक लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय मनसुन लन एन्ड एक्सचेन्ज अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाज बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमाव बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफोरानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि, 95% लट फ्रि एजुअर गिफ्ट आरो गासिबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव मोनसे गुबुन मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। लोगोसे आबुङै मिथिबावनो थाखाय 6000399187 8822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।